अमाखौथ' जानो मोजां मोनोमोनलै ओमफ्राय दा ओमफ्राय जोंलाय रायजोफ्रानो खालामबायबोला औ आरो जों माथो बुंनो हाबावो दा अमा फिसा फाननो जों लाबोदोंमोन अमा फिसाखौ माथो फानलु होननानै बुंदों आदसा मा जागोन दामफा दा बहुद सिन्था जोंहा गथ' गथाय दङ औ बिनि थाखाय जों आबदार खालामनानै फिनाय बुस्थुखौ फानाखैबोला औ जोंहा आरो माथो बुङो रायजोनि देरगा बुंनो हायाना अमाया बेमार जामारदों ना अमायाथ' बेमारथ' जाथ'वाखैमोन जानायालाय आङो दिनैहाय नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोन आङो दिनै दिन्थिलांसै मा जाहैबाय दिनैथ' मंगलबारावहाय आङो माने टाइमा जोंना थोआ जायो मानि थाखाय थोआ जायो नङा होमबा आं दायो नै जाखांना रेडि जाबाय आरो बोथोराबो मा जाहैबाय कारेन्टबो गैया कारेन्टआ जोंनावबा मा जाहैबाय लाइनावबा जलायबायनो आरो बेजों लोगोसेनो गरमबो जाबाय गरमबोआथ' बिराद गरमखा थानो हाखाया ओमफ्राय नै फिसाजोआ रेडि जादों आरोखि देलायबाय बेबो स्कुलाव थांनो नागिरबाय आं होनदों रानिखौ नों थाबायनानै थां होननानै आं दोनलाङा दे दिनै होननानै जायखिजाया नायग्रोनोसै नङा होमबा दिनैनि गोदान भिडिअआवहाय आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना दिनैनि नैबे भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे आरो दिनै जाहैबाय मंगलबार हाथायावबो आङो दिनैहाय नोंथांमोननो माखासे नुथाय दिन्थिहैगोन दिनैहाय मा जाहैबाय माखासे दिनैहाय हाथायाव माखासे बुस्थु नुनाय नङा आरो मानि थाखाय नुनो मोननाय नङा आरो मानि थाखाय रेडि जाबाय आंनियाथ' दिनै थाबायलांनांगौसो आरो बेखौ मानो नुनो मोननाय नङा आरो सोरबाया जानो लुगैदोंबाबो मोनजानाय नङा ना जुदि लाबोमारदों ना लाबोमाराखै आं बेखौबो नोंथांमोननोहाय मोजाङै दिन्थिलांनोसै फार्स्ट टाइम आं दायो फिसाजोखौ दोनना फैग्रोनोसै फिसाजोखौ दोनखांनायनि उनावहाय आरो हाथायाव आङो थांबावगोन आरो सोरखौ लांबावनांगोन बेखौबो नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा नोंथांमोना भिडिअखौल' आंजों दिनैबो जोबजासे थांबाय थाबानो जाबाय चलो बिदिबा जोङो भिडिअखौ बेनिफ्रायनो आङो न'निफ्रायनो स्टार्ट खालामलांसै चलो लेट्स गो मिथिबायना स्कुल थाङैनि सिगां बेखौ बेनो होनांगौ नैदि मा होखोलै मेथाइ जाग्रा बे हाथाय सेवदों नै आनैना नुदों दा ओंखायनो आं खावलायदों मेथाइ जानायखौ खम खालाम होननानै ओंखायनो आं बुंदों मेथाइ मोनजाला बे दिनैनिफ्राय नुदोंना नै बिदि होनांगौ जाहैबाय बे जाहैबाय टिफिन मोनसेया ओमफ्राय मोनसेया मा बिदिनो थ' बिदिबो टिफिनबो लांफालायनांगौ बिसिना स्कुला नुदोंना नै रेडि जाबाय जायखिया आङो दोनहैग्रोनोसै बिनि उनाव आं फैबावनोसै न'सिम दायो थांसै ना स्कुलाव आंनि हाथाय सालावल' आं आंनिखौ होनदोंमोन थाबायना थां होननानै खिन्थु एसे अननाय मोनबाय आं जायखिया नोंथांमोना थांफाबाय थादो दिनैनि गोदान भिडिअआवहाय आङो रानिखौ दोनना फैनानै आरोबाव जों मोनसे जायगायाव थांबावगोन बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांसै ओमफ्राय आं दहाय जे बुंदोंमोन ना दिनैहाय बे जोंनि नोलोबारि हाथायावहाय माखौ मोनजागोन माखौ मोनजाया आरो मानि थाखाय बन्द' खालामदों आं बेखौबो लास्टआवहाय नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै आरो मोजाङै खिन्थिगोन आं नोंथांमोनहा जुदि मिथियाखैब्ला आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन आरोखि ओंखायनो आं नोंथांमोनखौहाय जोबजासे आंनि भिडिअखौ नायलांबाय थानो थाखाय आं खावलायबाय आरोखि लेट्स गो बिदिबा चलो बाय हाथायाव मा नांगौमै एबार दिन्थिलांनोसै आङो हाथायाव मोनफैबाय फैयै नायना लादो दिनैहाय माया गैया माया दङ सोरनिबा फेभारेटफ्रानो गैया खोमा आन्दासाव दिन्थिलांसै नङा होमबा दासो जास्ट हाथाय हाबफैजेनबाय आं वाव सोरबा दासो फैदों नामालाय दिन्थिनोसै मैसोथ' आरो वाव आं गारिखौनो दोनगोनसै दायो फार्स्ट टाइम नै दिनै मा जाबाय आं हाथायाव मोनफैबाय नायना लादो नोंथांमोना मा दिनै मोनखो आरो मा मोनाखै नै दिनैहाय मा गैया नायदो दा दिन्थिनोसै आङो बे जाहैबाय ना ओरैजायथ' जाहैबाय मैसो बेदरसोलै बियो बेखौ नायजाया ना अमा गैया ना दिनै अमा गैया मानि थाखाय गैया एदुस मानो गैया हा ओंखायनो फाननो होआखै सानबेसे बन्द' पुरा 1 बोसोर जानो हागौ 1 बोसोर दा बै अमा फेभारेटफ्रा मा जागोन दा अमा जानो मोजां मोनग्राफ्रा फानहोआबा मा जागोन दा अमा जानो मोजां मोनग्राखौ मा होनगोन दा नोङो सानबेसे थाथ'नांगौ खोन्थादो नों खोन्थादोब्रा जेनेबा सानबेसेनि उनाव मोनजागोन खोन्थाहरदो अमा जाग्राफोरखौ सप्ता मोनथामसोनि उनाव मोनजागोन अमाखौ सप्ता मोनथाम वाव
ओरैजाय नै मैसो गोजालै मैसोखौनो जानांगोन बायदि मोनदों आं दिनैहाय खालि ना नङाबा आयु बेयाव माबायदिमोनलै सैथिनोबो देलाय आफाया बुंलाय अमा जाग्राफोरखौ मा होनगोन नों दायो सोरबा जे अमा जानो बिराद मोजां मोनोना अमाखौलाय बर'फ्रा बयबो जाखायोमोन दाथ' मोनजाला डाक्टारानो बन्द खालामदोंबा सरखारा औ गतिके साननैसो नेनांसिगोन साननैसो माने मानसिफ्रा थांनानै थाथों होननानैसो बादा होदों औ जायोब्ला मानसिया उसुबिदा जागोन गतिके बेखौ डाक्टार बादा होनायखौ मानिनानै थानाया मोजां अमाखौ साननै सानथाम जायाबो मास मोनसेयाबो थांनानै थागोन ओमफ्राय नैबे फिसाखौलाय माथो फानदों होनबालाय फिसाखौ आरो फिसिग्राफोर दं नालाय औ बेखौथ' जाया नालाय फिसिनोसो लांगोन औ आरो जोंनि बर' ट्राइबेल हारिफ्रा अमा फिसियाबानो थानो हाया बे मोनसे खालाय जाग्रा बेसेनिफ्राय इनकाम ओंखायनो जेनेबा अमा जानो मोजां मोनग्राफ्रा बे आदिया मा होनगोन दा अमाखौ जे जेनेबा दिनै फाननो मोनासै बिनि बेलायाव नों अमा जानो मोजां मोनामोन अमाखौथ' जानो मोजां मोनोमोनलै ओमफ्राय दा ओमफ्राय जोंलाय रायजोफ्रानो खालामबायबोला औ आरो जों माथो बुंनो हाबावो दा अमा फिसा फाननो जों लाबोदोंमोन अमा फिसाखौ माथो फाननो होननानै बुंदों आदसा मा जागोन दामफा दा बहुद सिन्था जोंहा गथ' गथाय दङ औ बिनि थाखाय जों आबदार खालामनानै फिसिनाय बुस्थुखौ फानाखैबोला औ जोंहा आरो माथो रायजोनि देरगा बुंनो हायाना अमाया बेमार जामारदों ना अमायाथ' बेमारथ' जाथ'वाखैमोन जानायालाय मोनोमोन आरो ओमफ्राय दा नोंनि थाखायबा मैसोआ फेभारेट ना अमाया फेभारेट मैसोआ ओइ नोंबा आदैनिबा मिस्टारिदा मैसोआ अमा मोजांमोन ओंखारियासो दा होमबा नोङो सप्ताबेसे बन्द होदों माबाया अमाया सप्ताथाम होमबा नोंसोरो सप्ताथामाव लाबोबाय थागोन थाया माथाम दंखायो वाव सोरबाफ्रा जुदि अमाखौथ' मोनजाला बिनि गेजेराव माने थेवब्लाबो मैसोखौ मोनजागोन होनाय जादों आरो बिसोर आदैमोना मैसोनि थाखाय माने एभेलेबेल जाहैबाय आङो दायो मोनसे बाथ्रा बुंसै जायफ्रा दिनैहाय अमा जानाय मोजां मोनोमोन अमाया गावनि फेभारेटमोन ना बेखौ सानना लादो नोंथांमोना सप्ताथामनि थाखाय अमाखौ मोनजाला बेनिफ्राय जुदि अमाखौ मोनजायाजों लोगोसे नै बयलार दङ जोंहा आरो ओरैजाय नायाथ' थाबायनो थाखागोन फंबाय अमानि मोनजायैनि बेलायाव नों मा सानगोन नोंनि थाखाय मा फेभारेटमोन आंनि थाखायथ' अमायानो फेभारेट ओमफ्राय दा नों मा बुंनो सानगोन अमाखौ मोनजाला नालाय अमा मोनजाला माने साननैसो थाथ'नांसिगोन बेबाबो औ बेनिफ्राय बे अमा जानो मोजां मोनग्राफोरखौ नों मा होनो सानो दा अमा जानो मोजां मोनग्राफोरखौथ' मा बुंबावो दा गावसोरनि खोथासै गावसोर नेनांसिगोन बयबो नेलायनांसिगोन नङाबाथ' बेमारा बारायगोन नालाय नानि बदलै अमानि बेदरथ' बायदिसिना दं खोन्थादोब्रा नोङो जोंनाव मा मोनगोन नोंनाव मा मोनो जोंनियाव ना मोनगोन औ नायानोसै आरो ओरैजाय मैसो ओंखारदों दिनै बेबायदि खोथा ना आङो बयनिसिमबो नैबेखौनो खावलायहरबाय माने जोङो माखासे गभर्नमेन्टनि गाइडलाइनखौ जोङो फल' खालामनांगोन निस्सय खालामखानांगोन खालामाबा माने जोङो आयेननि जगरे जागोन आरो जोङो माबा मोनसे जायोबा भुल जायोब्ला बेयावहाय माने निमाहा सिमाहाबो थानाय नङा जिथुनाखि गाइडलाइन होदों बिनि गाइडलाइनखौ जों फल' खालामखानांगोन ओमफ्राय नैयाव जाहैबाय दिनैसिम जुदि नैबेयावहाय आं दासिम जुदि मोनफैनाय लोगो बे समसिमहालागै जुदि दिनैसिम अमा जुदि फाननाय मोनोमोनब्ला बेयाव माने 10टा 12टा अमाया रेडि जानानै थाफैगौमोन थारमाने माखासे रुलखौ होबाय नालाय बेखौथ' फालन खालामखानांसिगोन आरो बेजों लोगोसेहाय अमा गैयाजों लोगोसे ना दङ ना गैयाजों लोगोसे बयलार दङ जों लोगोसे आरो मैसो बेदर दङ ओरै जा मैसो फानग्राफ्रा जाहैबाय सप्ताथामनि थाखाय माथाम खानो रेडि माने मोनफ्रोमबो सप्तायाव माने मैसोखौ मोनगोन आरोखि ओंखायनो आंबो खावलायहरबाय सोरबाफ्रा जुदि अमाखौ जानो लुगैदोंब्ला सप्ताथाम थाथ'दो जायफ्रा माने फेभारेट अमा जानो मोजां मोनग्रा बेजों लोगोसे आरो मैसोआथ' कन्टिनिउखा मैसोखौ जोंबो जानो मोजां मोनो बेजों लोगोसेनो आङो बयखौबो खावलायहरबाय जे जाहाथे बेमार जामारदों बेनिखायनो गभर्नमेन्टनिफ्राय बा माबा मोनसे टेस्ट खालामनायाव मोननायखायनो बेफोरबायदि बन्द खालामनाय जादों आरोखि बेनिखायनो जायफ्रा जुदि बेदरखौ जुदि अमा बेदर जानो मोजां मोनग्रामोनबा नोलोबारियाव दाफैसै आरो नागिरफैनांब्लाबो आरो अमाखौ मोननाय नंला सप्ताथामसिम होनना बुंबाय खिन्थु सप्ताथामनि उनावहायबा मोननो हागौ मोनगोन ना मोना बेखौ मिथिया जुदि बेमारा जुदि खमसे खम जुदि बारायबाय थायोब्ला हयथ' मोनाबो जानो हागौ बेनिखायनो आं खावलायबाय जुदि जायफ्रा जुदि अमा बेदर जानो मोजां मोनग्रा बिनि बदलै ना बयलारखौनो नोंसोरो जानानै थांनांसिगोन आरोखि आं बेखौनो नोंथांमोननो खावलायबाय बा दिन्थिहरबाय आरो ना दायो नोलोबारिनि बे हाथायाव मोनफैनानै नोंथांमोनासो मा सानो आरो जुदि सोरबाफ्रा माबा मोनसे जुदि सोंनांगौ दंब्ला कमेन्ट बक्सआव मोजां लिरनानै बुंहरबानो जाबाय आरो माला मोनमारगोन माला मामारगोन आंबो बेखौहाय मोजां माने दाहाय मल्डारफोरजों एसे मोजां रायलायनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोखि आङो दायो मोनफैबाय हाथायाव आङो बेखौनो नोंथांमोननो एसे दसे दिन्थिनानै फैबाय आरो ना आरो दिनैनि सानावहाय आङो मा जाहैबाय फुंनिफ्रायनो माखासे खामानि मावनायजों लोगोसे बेयाव फैनानै बेखौ सिगां दिन्थिबाय नंमारगौ
हाथायाव माने अमाया मासेबो गैमारा खिन्थु मानि थाखाय गैया आरो मानि थाखाय फाननो होआखै बेखौहाय माने फ्राय माने जोंनि माखासे मानसिफोरा मिथिखायो जानांगौ अमाया दा साननैसो बेमार बिराद जादों गोबां जादों सोरनाबा माने 6टा 7टा दंमोन 6टा 7टाबो माने एखे सानसेयावनो थैजोब्बाय बिराद लस जाबाय आरोखि सोरबा माने गाबगुलायदों गाबनानै सोरबा उन्दुनो हायाखैनो बेफोरबायदिबो जादों आरोखि ओंखायनो आङो खावलायबाय सोरबाथ' माने अमा बेदरखौ जोंनि माखासे ट्राइबेल मानसिफोरा जानो बिराद मोजां मोनखायो आरो माने अमा बेदरखौनो फेभारेट होननानै सानना लायो नङा होमबा बिनि बेलायावहाय जितुनाखि बेमार जादों बेजोंनो लोगोसे सोरबाया माने अमा फिनानै सोरबा बिराद आर्निं खालामनानै गावनि न'खरखौ बेजोंनो जिउ खुंलांदों बा गथ' गथायखौ बेजोंनो फोरोंदों नङा होमबा बेजों लोगोसे माने गावनो मानिलायनानै बा जायालासिनो थानानै जाहाथे माने नोंनावबो दं आंनावबो दं अमाया जाहाथे नोंनावबो जानानै नोंनिबो माने लस जाया बेखौ जुदि जों मानिलायनानै जुदि सोलिलायनो हायोब्लाथ' मोजांनि खोथा जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया ओइ र' एसे रायलायब्रा ओरै फैलाय अमा दानग्रा एसे रायलाय फैब्रा नै खारजोब्बायसो माने अमा दानग्रा आं अमा दानग्राफोरजों रायलायनो नागिरबाय बिथांमोना मा गाज्रि कमेन्ट होगोन ना होआ होननानै बिसोर खारजोब्बाय दाहाय नांगौथाय आं एसे जायफ्रा अमा दानग्रा बिसोरजोंबो आं एसे रायलायहैनोसै र' बैयावबो दंबायो माने अमा दानग्रा बिसोरो मा सानो मा बुङो आं बेखौबो एसे लास्ट कमेन्टखौ लानोसै ओमफ्राय आं फिनिशिं लास्टआव फैफिनसै दै नोंथांमोना आंजोंहाय आरो थाफाबाव दसे फैयै नैबे मोनसे लामा खाथियाव मोनफैलायबाय बेयावबो माने अमा फानग्रा दं आरोखि खिन्थु अमाखौहाय बेयावबो मोनदोंना मोनाखै बेयो मा कमेन्ट होयो बेजोंबो एसे रायलायनोसै आङो आच्छा आं बेजोंबो एसे रायलायनो थांनि र' बे मा बुङो आरोखि अमाखौथ' जेनेबा फाननो मोनदिया नालाय खिन्थु मानि थाखाय बिसोरो मानो फाननो मोनासै मानि थाखाय मा खोथा नङा होमबा मा बुङो बे एसे सोंसै आं আপোনালোকে জানে নেকি গাহৰি কেলে কাটিব দিয়া নাই নাজানো না ঐ মালিক তোমাদের নেই অলপ কথা পাতিম এয়া কাষ্টমাৰ আহিছে আপোনাৰ ক'ত লুকালে কি খাইছে ব্ৰা পইচা খাইছো नै अमा दाननाया माबा दिनै मानो अमा दाननो होयाखै बेखौ सोंनो नागिरदों आङो माबा थाखुमाबाय थाबाय ओंखारबोलै কেলে কাটিব নিদিয়ে গাহৰি আনা কেলে কাটিব দিয়া নাই তুমিতো জানিব লাগিব না তোমালোকে সদায় গাহৰি কাটা মানুহ গাহৰি কাটিয়ে আমি ঘৰটো কেনেকুৱা বঢ়িয়াকৈ চলাই গৈ আছোঁ কাৰোবাৰ ল'ৰা ছোৱালী আমি পঢ়াই আছোঁ ডাঙৰ এনেকুৱা যদি বন্ধ হৈ যায় আমি বিজনেছ কৰা মানুহবিলাকে কেনেকুৱা জীয়াই থাকিব পাৰোঁ তাকে মই জানিব বিচাৰিছোঁ তোমাৰ ওচৰত কি কোৱা তুমি আহা नै दखानावहाय दे बुंदो आयंआ दे अमा बेदरा जे मानि थाखाय बन्द जादों नों मा बुङो दा अमा बेदर बन्द जानायनि थाखाय बेमार जानायखाय बन्द खालामदों नोंनिबा मोजां जादों ना गाज्रि जादों मोजां मोनदों आं मोजां मोनदों ओमफ्राय बे अमा बेदर जानो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मा जागोन दा उपाय गैला खाथ'नांसिगोन नों माखौ मोजां मोनोमोन दा जानो जोंथ' सोबखौबो हायो मैसो दं दिनै मैसो दं नङा नोंनि थाखाय माया बांसिन फेभारेट अमायानोमोन आरो अमायानो दा अमाया बेमार जाबायना ओमफ्राय जेनेबा सानबेसेसिम मोनजायालासिनो थानांगौनो 15 दिनसो बन्द'नो 15 दिन आरो जुदि बिनि उनाव बारायबालाय बारायबा रायजोफोरनि खोथासै दा माने दा बै अमा बेदर जानो मोजां मोनग्राफोरखौ मा बुंगोन दा बयलारखौनो जा बयलारखौनो दा सोरबाथ' बयलार जायाना बयलार जायाबा दाउदैफोर रुना होनसै दाउदैफोर रुना होनसै दा ओमफ्राय नोंनि सायाव बे अमा बेदर मोनैनि थाखाय नोंहा दखान सोलिनो थाखाय माबा मोनसे जादों नामा उसुबिदायाथ' मोननायबा हामगौमोन दा बेमार जानायखाय जेबो उसुबिदाखौ थानांबाय खुगावनो थाना थानांसै होमबा मैसो मोनबाय थागोन ना मैसोखौथ' सानफ्रोमबो मोनाबा आरो दहाय आं सोंदोंमोन माने माथाम लाबोखाबाय नोंसोर सप्ताथामनि मंगलबारावसो फानगोन मंगलबारावसो दाथ' नोंसोर दै लिंनांगौ दै लिंनांगौ अमा बेदरखौ नोंसोर दै सिलिं जायो मा खालामनो दा बेफोरखौनो एवनांसिगोन आदसा बयलारफोरखौ नङा होमबा नायगिरना औ नायगिरना दा मा जाहैबाय नै आंनि बेयावबो फैदोंमोन दखानावहाय आयंआथ' माने दैलि माने अमा बेदर जेनेबा एवनानै फानोना बेजों लोगोसे बिथाङाबो बुंबाय अमा बेदरनि थाखाय बा जोंनि थाखाय दैलि जों मोनोमोन जेनेबा बेदरखौहाय मैसो बेदरा जाहैबाय माने जोंनाव नोलोबारियावहाय सप्तायाव खेबसेल'सो मोनो नालाय बेनिखायनो माने एसे प्रब्लेम जायो आरोखि थेवब्लाबो आं एसे रायलायबाय दायो ओरैजोंहाय अमा गोदाग्राजों एसे रायलायदों अमा दैलि बुथारग्राफोरजोंहाय आं मानसिखौ नागिरबाय दङ दहायबो थांदोंमोन हिन्जावा रायलाया जाहैलायबाय बेजों लोगोसेनो ओंखायनो आं दायो थांफिनि र' मानसिखौ नागिरदों आङो हिन्जाव बेयो मा बुङो बेखौबो एसे कमेन्टखौ आं लानोसै नङा होमबा नै बिसोर जाहैबाय हाथाइ महलदारफ्रा ओइ आदा सानबेसे बन्द अमा बेदरा खोन्थादो अमा बेदरा सप्तानै आरो जुदि बिनि उनाव बारायबावोबा आरो बारायबावो खारन जुदि जोलैयानो जोबोबा उनाव माने बंस बारायनो थाखाय दिगदार जागोन ओमफ्राय जुदि बायसान्स जुदि सोरबा फानोबा मा एक्सन लानाय जागोन बियो जोंनि हाथाइनि 1 किल'मिटार डिस्टेन्सआव जों बेयाव रावबो फाननो होआ आदसा जेनेबा गोजानाव फाननो हागोन आरोखि ओमफ्राय जुदि हाथायाव फानोबा माबा मोनसे फाइन दं नामा फाइन दं माने डाइरेक्ट प्रशासना माबा खालामनाय जाना बेबायदि बिसोर जाहैबाय हाथाइनि कमिटि महलदार बिथांमोनानो माने गोख्रों
लादों आरोखि अमाया माने फ्राय बिराद बेमार जादों जाहैबाय बेनिखायनो सोरबाया जानो लुगैदोंबाबो थाथ'नांसिगोन बिसोरथ' बुंखाबाय नङा होमबा जुदि हाथाइनि बेसेबांबा गोजानावसो फाननो मोनगोन जाहैबाय हाथाइनि जुदि बाउन्डारियाव फानोब्ला डाइरेक्ट माने बेखौ एरेस्ट होनाय बा एरेस्ट खालामनाय जागोन होननानै बुंदों आरोखि